So hello logofer, good evening to you all logofer, good afternoon na logofer, beलासि बायानो तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो बयबो माने मिथिगासिनो दंखायो जे मा जागासिनो ट्रेन्डिंआव मा जागासिनो ना भाइराल जे सनियानि भाइराल जागासिनो आरोना दायो माने हौवा गदाय लानायनि आरोना तो नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जानो हागौ रिल्सफोरखौ माबायदि बानायदों माबायदि बानायाखै तो साननानै नायोबा माने माबायदि जाथावथाव नङा नङा साननो गोनां बाथ्रा तो बिथांनि बुंनाय बायदिबा बिथाङा मानो बेफोरबायदि हौवा गदाय लाखो जेन'बा गावहा फिसा फिसौ दं जे फिसायखौ बियो बुंदों चिटिं खालामदों तो गावसो चिटिं खालामदों ना फिसायासो चिटिं खालामदों तो बेखौ बुंनो हाला आरोना जों बिसोर गावसिनि सायावसो आरोना क्लारिफिकेसनखौ होदों नाथाय बै फिसायाथ' होआखैना दासिमबो तो नंगौना नङा लोगोफोर जोंथ' नुवाखैबो बिनि फिसायखौ बेफोरबायदि क्लारिफिकेसन होनाय बा माबा मोनसे सोरबा हिन्जावजों चिट खालामनाय जोंथ' बेखौ नुवाखै नोंथाङाथ' बेखौ देखायनांगोन क्लारिफिकेसनाव नंगौना नङा तो बेखायनो आं सानदों आरोना लोगोफोर जोङो माने सासे मानसिखौल' जोङो माने खोनासंनानै जाया बै जाय मानसि बिनि फिसाय बेनिफ्रायबो क्लारिफिकेसनखौ नांगोन आरोना होमबासो जों मिथिगोन सोर चिट खालाममारदों आरोना तो आंनि साननाय बायदिबा बिथां सनिया माने चिट खालामदों आरोना बिथाङासो तो बियो बुंदों फिसायखौ चिट खालामदों नाथाय बिथाङासो चिट खालामदों आरोना सनियासो तो नोंथांमोना मा सानो लोगोफोर तो भिडिअखौ नायना मोजां मोनोबा कमेन्ट खालामहर लोगोफोर नंगौना नङा कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन तो माबायदि बानायनांगौ माबायदि बानायनाङा नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ तो आं गोबावसैमोन भिडिअ बानायैया आरो दाखालिबो मोनसे भाइराल जानानै थांबाय जे भुमिका बिथां भुमिकाया दि बेफोरबायदि सिगाङाव बायदिसिना बुंदोंमोन दायो मा मोगथां महर लाबाय नंगौना नङा बिथाङा दि हासुनाय नायखोमादों मादों बुंदोंमोन दायो माने बिथांखौ फुल प्रुफ मोनबाय आरोना मानसिफ्रा माबायदि तो बेखायनो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअफोरखौ माने बेफोरबायदि भाइरालफोरखौ नोंथांमोना जागोन होननानै सानाखैमोनबाबो जाबाय नङा नङा जों मिथिजोब्बाय दा नङा नङा बयबो नुजोब्बाय जे नुनाङि बुस्थुखौ नुबाय नङा नङा लोगोफोर नै बेफोरबायदिनो जायो आरोना दा मास मोनसे मोननैनि उनाव मिथिगोन आरोना बेखौबो माने मास मोनसे माने साननै सानथामनि उनावनो मिथिगोन आरोना बिसिनि क्लारिफिकेसन होनायखौ माने बिथाङा थगायमारदों ना मादों तो बिथांखौ मिथिगोन आरोना बिथां सनियाखौ तो बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव माने दिनै आं माने मोनसे भिडिअ लाबोनो गोसो जानानै लाबोदोंमोन आरोना तो नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामहर लोगोफोर तो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर तो जेब्लायबो सापर्ट खालामबाय था लोगोफोर आंखौ माने आङो भिडिअ बानायनो हायाबाबो सम मोनाबाबो नोंथांमोननि थाखाय जोबोद माने सेस्था खालामो आरोना भिडिअखौ बानायनो तो आं दिनाव मोनसे भिडिअखौ माने बानायनो आं सानो नाथाय आंना टाइमा जाया तो बेखायनो नोंथांमोना माने गाज्रि मोना आरोना तो आं हागौमानि आं ट्राइ खालामगोन आरोना नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ लाबोनो तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर तो बाय बाय लोगोफोर सी इउ अन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर दे बाय बाय